आं बबेयाव दं आं बेबायदि मोनबाय आरोना गावखौनो आं बबेयाव दं बेफोरबायदि माने गोबां सानबाबो सानस'नो हायासै आरोना बिराद माने गावखौनो गोबां माने गोरोन्थि खामानि मावनाय बायदि खुलुमबाय रायजो जा नोंथांमोन नोंथांमोननि समाव दिनै मोनसे आलादा मोनसे आं रादाब लाना फैदों एक्चुअली मोनसे नोंथांमोननि गेजेराव दासान्दि ट्रेन्डिं ससियेल मिडियायाव सोलिबाय थादों बेनि सायाव आं एसे बुंस्लिमगोन आरोना बुंस्लिमनाय मोनसे भिडिअ लाना फैदों गोबां मानसिफ्रा बुंलायगोन मानो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनांगौ गावबागाव मोनसे एक्सट्रा कन्टेन्ट खालाम मा खालाम होनलायगोन खिन्थु नोंथांमोना बेबायदि बुंग्रा मानसिफ्रा नायाबा मोजां सेभ खालामना थां खिन्थु आं मानि थाखाय बुंदों भिडिअखौ नोंथांमोना नायबा मोजां आरो बे आरो बाथ्राया स' गावदां दैमारि नङा होमबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आं एसे आंना गोरोन्थि जायाखैबा बिथाङा कुसुगाव हालामनि जानांगौ दा गावदां दैमारि आरो बेजों सासे फौजि बिनि मोनसे भाइरेल भिडिअ माने होनदों गावदां दैमारिया होनदों रिलेसनाव दङ दा जों इंलिसावसो होनदों रिलेसन नङा होमबा रिलेसनशिपबो होनाखै नङा होमबा रिलेसनाव दङ रिलेसनखौ बर'आव मा बुङो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जायफोरनाखि मिथिगौ रिलेसन सोदोबखौ बर'आव मा बुङो रिलेसन सोदोबा बर'आव मा बेखौ नोंथांमोना सिगां मिथिनो नागिरदों दा बिथाङा दिनै मानि थाखाय बार बार जादों बिथाङा नोंथांमोननि गेजेराव गोबां भिडिअ लाना फैदों ओमफ्राय बिनि गावदांनि बाथ्राखौ बुङैनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों गोबां मानसिफ्रा गोबां होनदों कि नरेन्द्र मदिया सरकार दानो हाला मानोना जेनोखि बिजेपिया गासै 240 माने सिट मोनदों बारबाखि मोनसे इन्डिया मोनसे माबा दङ गठबन्धन होननाय मोनसे स' बिसोर बांसिन मोननानै दङ दा बेखौ लानानै गोबां मोनसे सरसा सोलिदों माने एसामिस निउसआनो होन इंलिसानो होन जेरावबो मोनसे माने निउस सोलिदों आरो माने दानो हानाय नङा होननानै स' लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखाबाय मैया 6टायानो नामा मोनाबिलिनि 6टायावहाय जेनोखि बिहारनिफ्राय नितिश कुमार ना मा होनना बुङो बे थांबाय ओमफ्राय तेलेंगानानिफ्राय जायखौ मेन फेक्टर लादों तेलेंगानानिफ्राय सासे ओमफ्राय तेलेंगानानि ओमफ्राय बिहारनि बेखौ लानानैसो फेक्टर जादों नालाय दा बिथांमोना मैया ज' रायलायबाय आरो जोंनि बिटिआरनिफ्राय प्रमद बर' साराबो थांबाय दा बिथांमोननिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोननो माखासे गिदिर पर्टफलिय' नांगौ आरो प्राइम मिनिस्टारखौ नाङा खिन्थु गुबुन मोनसे मन्थ्रि मोजां पदखौ नांगौ हिसाबै दा जानो हागौ बिथांमोना माने सब जाबाय आरो बुंदों कि 8 तारिखआवहाय मा जागोन सरकारखौ दासिगोन नरेन्द्र मदिया माबा बिजेपियानो दासिगोन आरोखि बे माने फाइनाल जाबाय अके दाना लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गावदां दैमारिनि बाथ्रायाव फैनोसै नङा होमबा गावदां दैमारिया गावनो स्पस्ट बुंखादों दाखालि गावदां दैमारिया बै ब्रादारखौबो लेंहरखादों जाय बिएसएफ ना मा साख्रि मावो बेखौ ओमफ्राय लेंहरनानै बिथांमोना दिनै क्लेरिफिकेसनबो होखाबाय बिथाङाबो मिथिगौ बेखौ हौवा होननानै खिन्थु बेखौ हौवानिफ्राय हिनजावाव माने साबसिन नुयो आरो बिनि देलायनाय आरो बिथाङा होनना बुंदों हिनजावनि कालसारखौ मोजां मोनो होननानै गावदां दैमारिया गावनि क्लेरिफिकेसन होखादों दा बिनि गेजेरावबाबो जोंनि मानसिफ्रा गोबां ट्रल खालामबाय थानाय बेखौ लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों दानि ससियेल मिडियाआवहाय गाज्रि पिक्सार बिसिनि पिक्सारफोर थाखाबाय बिनि गाहायाव माबा इडिट खालामदेरनानै माने होनाय बेबायदि फट'फोर बिराद ओंखारदों भाइरेल जासोदों दा बिनि सायाव बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों मानो दुखु मोना जानो बिथाङाबो मान सनमाननि खोथा दं बिथांनि प्रेस्टिजनि खोथा दं नङा होमबा आं दहायनो होनखादों रिलेसन सोदोबा मा नोंथांमोना सिगां बेखौ नायगिरबानो जाबाय जेरै बिनानावजों रिलेसन जायो बिदाजों फंबायजों रिलेसन जायो बिमाजों बिफाजों रिलेसन दा रिलेसन सोदोबा इंलिसावसो बुंदों बिथाङा खिन्थु मा जायो नोंथांमोना बर'आव मा बेखौ नोंथांमोना एसे माबा खालामना लाबानो जाबाय आरो जों बयबो मिन्थिखागौखा दिनै ससियेल मिडियायावहाय इउटुबानो जा फेसबुकआनो जा जोंनि मानसिफ्रानो भाइरेल भिडिअखौ दा हगार नाथाय जोंनि मानसिफ्रा माखौ बांसिन बिजिर नायो भाइरेल भिडिअ होबासो ना गोबां मानसिफोर नायो बेनिखायनो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै गावनि फेसखौ ग्र' खालामनो थाखाय गावनि फेसबुक एकाउन्टखौ ग्र' खालामनो थाखाय बिथांमोननि भाइरेलखौ ट्रल खालामबाय थादों नङा होमबा माने शेयार खालामबाय थादों जायनि फलाव दिनै गोबां गोसारदों गालायनि फिसा भाइरेल मोननायखौ जोंनि मानसिफ्रा बांसिन नायो नालाय जेब्ला जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ नाया जेब्ला जों कमेन्ट खालामा जों जेब्ला शेयार खालामा जों जेब्ला लाइक खालामा अब्ला सोर बिलाय शेयार खालामग्रालाय रावबो खालामनो हायाना थ' बेवबोथ' बुजिनो हादों जोंनि समाजाव जोंनि ससियेलाव जों माबायदि भिडिअखौ जों बांसिन नायो जों माबायदि पिक्सारखौ जों बांसिन नायो जों बिनिफ्रायनो जों बुजिनो हायो दा नोंथांमोना मा बुंगोन दाना बिनि सायाव ना आं गोरोन्थि बुंदों नामा दिनै बिथांमोनाथ' बिदा फंबायसो सोमोन्दो लेंलायदों नङा होमबा आरो बिथाङा बांसिन माने हिनजावनि ड्रेस गाननानै मोजां मोनना बुंखाबाय
दा बेखौ जेनेबा ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनानै मा लाब जेनेबा आरो जाय बै बिथांमोना शेयार खालामगासिनो दं बिथांमोनाबो गावनो मिथिनांसिगौ नङा होमबा मानो बिदि शेयार खालामदों नोंनि बेलायावबो जायोब्ला नों मालाय मा मोनगोन दाखालि आं मोनसे भिडिअ नुदों कि लाजिनानै माने थैनाय हारसिं गावखौ फोजोबना लानाय सासे बिनानाव आङो खोनाबाय बेबो लाजिनानैनो गोबां माने ससियेल मिडियायाव शेयार खालामना होबायना बेनि थाखाय बिथाङा गावखौ माने बुथारना लाबाय फोथैनानै लाबाय अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय ओंखायनो आंनिफ्राय बुंनाया बेनो नोंथांमोना भाइरेल भिडिअफोर होयोब्ला भाइरेल पस्टफोर होयोब्ला भाइरेल फट'फोर होयोब्ला कमेन्ट मोनसेबो दालेर शेयार दा खालाम लाइक दा खालाम अब्लानो नोंथांमोना नाय सोर बे शेयार खालामग्राया रावबो खामानि नङा दिनै नोंसोरो माने होस्लाबनो हाया फेसबुकआव पस्ट होबानो आजां गाजां कमेन्ट होयो आजां गाजां लाइक होयो आजां गाजां शेयार खालामनानै होयो थ' गतिके बिदियावनोथ' मानसिफ्रा दिनै मा मोनदोंना बोलो मोनदोंना बिदियावनोथ' दिनै मानसिफ्रा पस्ट खालामनो गोबां बायदिसिना इदिट खालामनानै बिथांनि सायाव सरसा खालामनो बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामनो बिथांनि माने प्रेसेसखौ गासिबो माबा गैया खालामनो थाखाय बिथांखौ गोबां मानसिफ्रा गोबां नाजायो आरो सासे मानसिनि मोजां हास्थायग्रा मुलुगाव गैया 1% मानसि दङ सासे मानसिखौ मोजां हास्थायग्राया मिथिबायना 1% मानसि दङ 1% मानसिया सोरबा सासे मानसिखौ सापर्ट खालामो बाद बाखि बेनि मोजां जानाय बेनि जौगानाय बेनि गासैबो बिथिंखौ रावबो जौगानो लुगैया हिंसासो जायो जेनेबा साफा समानै लादो आं दा भिडिअ बानायदों इउटुब भिडिअ बानायदों आंखौबो गोबां मानसिफ्रा जानो हागौ बिराद माने हिंसा खालामदों नङा होमबा बिथाङा बिदि जाबाय बिदि खालामबाय ब्रां फैसा खामायबाय हुर खामायबाय आरे नोंथाङाबो खालामना आंनि गोरबोनिफ्राय आं जेखौ रोंदों बेखौ आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायदों नोंथाङा लायाखै थिगैनो नाथाय नोंबायदि गोबां मानसिया सासे सानै मानसिया लादों बुजिनो हादों मिथिनो हादों आरो बिथांमोना सापर्टबो खालामदों आरो नोंफोरबायदि जेनेबा गाज्रि कमेन्ट हरदों गाज्रि बाथ्रा बुंदों बेबायदि मानसियाथ' सोर ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामो ना लाइक थुयो ना मा खालामो बिसोर डिसलाइक होग्रासो बिथांमोनालाय बाहादो बिथांमोना गाव मालायखौबो सापर्ट खालामनो रोङा आरो गावनि जिउआवबो गावखौबो सोर सापर्ट खालामनो नों गुबुनखौ मदद होयोबासो गुबुना नोंखौ मदद होयो होननाय बाथ्राखौ मिथिखागौ ना अब्ला जों मायाव बांसिन इन्टारेस्ट होदों जोंनि इन्टारेस्टआ मा जोंनि मानसिफ्रा माखौ बांसिन इन्टारेस्ट होयो नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिखायनो आंनिफ्राय खावलायदों फंबाय गावदां दैमारि बिनि भाइराल आरो बेजों सासे फौजिनि भाइराल खालामनायखौ दोनथ'दो जाबाय थोजासे जाबाय मानोना आरो नोंथांमोना जुदि आंनि बुंनाया सैथोब्ला नोंथांमोना खालामनो हागोन कि जे जायफोरनाखि भाइराल भिडिअखौ हगारो बेखौ नोंथांमोना लाइकबो दा खालाम शेयारबो दा खालाम कमेन्टबो दा खालाम अब्लानो अट'मेटिकेलि बिसोरो बेबायदि भिडिअखौ मानसिफोर नायनो सुखु लानानै मा खालामगोन टटेलि स्टप जागोन दाना जोंनि मानसिया बेखौ जों बांसिन ट्रलसो खालामबाय थायोब्ला बोरैथो बे भाइराल जाजानो भिडिअलाय निश्चय भाइराल जाखागोन बाथ्राया बे आरो बिदि बेनिखायनो आंनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायबाय जेन' नोंथांमोना जुदि समाजनि मोजां लुबैमारोब्ला बेफोरबायदि भाइराल भिडिअफोरखौहाय गथ'फोरखौ माने इडिट खालाम हगारनाय भिडिअनि गेजेराव माबा भिडिअ होदेरनाय बेफोरबायदिखौ जेन' खालामलायला आरो जुदि नोंथांमोना सापर्ट खालामना होयोबा बेफोरबायदि भिडिअखौनो होस्लाबनो हायै भिउ आजां गाजां भिउ फैयोब्ला सोर होआ जानो मालाय खामायनायनि मुखुबाव होगोन ना बे आरो दा गतिके जों जाहैबाय मा जों बांखौ गोसो होदों बांसिन बेखौसो नों गावखौनो नांगोन मा नायग्रोबानो जाबाय नोङो दिनैसिम भाइराल भिडिअ होनायाव नों मोनसे कमेन्ट हरखो बेसेबां नों लाइक हरफेरखो नों गावखौ दांग्रोमा नायदों मालाबा सोरनो जानो हागौ नोंनो बांसिन माबा खालामो कमेन्ट खालामो लाइक खालामो शेयार खालामना होयो होमब्ला बिदिजोंबोथ' भाइरालखौ बानाया जानो मानसिफोरा बानायखागोन दा बेनिखायनो आंनि बे खावलायनाय बेफोरबायदि फंबाय गावदां दैमारिनि जेनाखि भाइराल भिडिअ खालामनाय फट' इडिट खालामनानै फेसबुकआव हगारलाबायनाय बेनि सायाव नोंथांमोना एसे माबा खालामबानो जाबाय बुजिलायदो आङो बिनि भिडिअखौ जोबनायाव आं ससे होनोसै फै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आङो बिथांनि न'खरखौ साननानै बा बिथांनि फिउचारखौ साननानै बा बिथांनि इउनिटिखौ साननानै आङो बे भिडिअखौ लाबोनांगौ जानानै फैदों बेखायनो नोंथांमोनहाबो अननानै बुजिलायनानै अननानै फट'फोरखौ शेयार दा खालामसै आरोना बे माने सान्थियैनो थाथोंसै बेथ' डिउटियावनो दङ आं बिथांखौ हेरेसमेन्टबो होला बिथांनि न'खरखौबो आङो संसारखौबो आङो सिफायनो सानाखै थ' नोंथांमोनहा बेखायनो बुजिनायजों लोगोसे माने शेयार खालामनो नांला आरोना बेफोरबायदि गाज्रि ट्रल खालामनो नांला थ' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो अननानै प्लिज नायगिरि बिथांमोन अननानै सान्थि थानो होबानो जाबाय